आं बिसोरखौ बुंगोन सुइसाइड जानाङा माबा मोनसे जादोंबा समखौ ने नोंहा जुदि बिराद उसुबिदा बिराद गिथाव बाथाव आफोदाव खैफोदाव गोलैबायब्लाबो नों नेथ' दसे समा नोंनो राहा होगोन मिथिबाय आरो सोरबा सेंग्रानि थाखाय सोरबा सिख्लानि थाखाय माब्लाबाबो थैनाङा रावबो मोजां राया मिथिबाथ' मानसिफोर दं थांनानै थानो लुबैबाबो थानो मोनाखै मिथिबाय बोसोर बोसोर बेमार जाजानानै ट्रिटमेन्ट लाबाबो हामजायाखै असेमोन नामा बै एसबफर्डआव फरायनाय सासे गथ' ओरैजायनि बाहेन गामिनि माने हिन्जावसा सासे थैदों सुइसाइड जानानै सोरहानिमोन आं मिथिया नोंथांमोना मिथिगोन खोमा बे सुइसाइडआबो बिराद जाबाय जोंना बर'फोरनिया गथ'फ्रा नंनायनि नङैनि इजिलि सुइसाइड जायो बेयावबो मेरला गथ'फोर लस जाबाय जायाखै होनबा जायफ्रा ससियेल मिडियाजों कन्टेक्टआव दं बिथांमोना नुबाय थायो खोमा बिराद गथ'फोर सुइसाइड जायो बिदि देरफुनाय गथ'फोर बेबो जोंनि थाखाय मोनसे गिथाव अबस्था आं बिसोरखौ बुंगोन सुइसाइड जानाङा माबा मोनसे जादोंबा समखौ ने नोंहा जुदि बिराद उसुबिदा बिराद गिथाव बाथाव आफोदाव खैफोदाव गोलैबायब्लाबो नों नेथ' दसे समा नोंनो राहा होगोन मिथिबाय आरो सोरबा सेंग्रानि थाखाय सोरबा सिख्लानि थाखाय माब्लाबाबो थैनाङा रावबो मोजां राया मिथिबाय जों गोसथोलायनोथ' बुजियाखैना गोसथोनानै थैनो बुजियाखै नामा बे 9, 10, 8, 9, 10, 11, 12 बेसांसोनि मानसि बिराद बे माबा जायो बिदि जायो ओंखायनो मोजां मोननायखौ इसेबां गिदिर साननाङा आरो दुखुबो जागारनांगौ गोसथोनायाव गारजाफेरनोबो नांगौ गारजाफेरनांगौ इन्ट्रेस्टआनो जाया लाइफआव दोखो थैहाबथानाव गोसथोलायनानै मोनाबाबो थांथारनांगौ मानसिया होमबासो देरहायो सासे गोसथोनायाव थैलाबायबा बे मा लाब जाखो मा नुस्लाबखो संसाराव ना दुखुखौनो मोनस्लाबखो ना सुखुखौनो मोनस्लाबखो जायफ्रा बोरैबा गारनो हादों बा गारजाबाय देनां एसे बैसो जाबा हाबा जाखांबा संसार जाबा इन्ट्रेस्टसो मोनबावगोन बेखौनो गारजानायाव गाव जे माबायदि जादोंमोन बे सिटुएसनखौ साननानै इन्ट्रेस्ट मोनबावगोन जमनिसो जायो मिथिबाय जायो आरो गोसथोनायाव नोंखौ नांथारलाबा नाङाबालाय नाङासै आरो गाबबानो जाबाय बेसेबां गाबनो गोसो गाब खिन्थु थैनायनि खोथाखौ साननाङा गाबबाय था नों गाबनो जायगा मोनाबो जानो हागौ मालाबाथ' सोरबा बायदि जायगायाबो गैया जोंनोबो जायगा मोनामोन जोंबो जायगायानो गैया गाबनोनो मालाबा मा होनो हर गेजेरफ्राव गाबबाय मालाबा अखा सिजानायफ्राव गाबबाय मालाबा बाथरुम सिंफ्राव गाबबाय मा होनो जदामग्लिनानै गाब उन्दुनानै गाब दोखो गाब लासै हामलाङो बेबो मोनसे मा होनो समाजो मेडिसिन मिथिबाय इन्ट्रेस्ट जायो गोसथोनायाव गारजानांगौसो मा गोसथोनायाव थैबा बोरै जागोन बिराद थैनानै लस जाबाय आरोना ओंखायनो आं बेखौबो सानो आरो गथ'फोरखौ दा बिमा बिफायानो दङ खस्थ' खालामनानै फेदेरबाय फोलावबाय ओमफ्राय मैया दाखालि साननै सानथामसो एसे अननायखौनो नंगौ बायदि मोननानै बिमा बिफाखौनो बावजोबनानै दसेनो सोरबा थाखाय गोदाव सोराव थैलाबायबाय बेबायदि जाया होमबा सोर मानसि मोजां होनो ओमफ्राय बिदिखौ लासिं सिंसो जायो ओंखायनो थैनायनि खोथाखौ साना आरो नों थैगोन मालाय हौवायानो जा हिन्जावानो जा गाबोननो गोदान मोनलायगोन ने जोंथ' थैनायजों थैफाबाय थानो हाया गाबफाबाय थानो हाया समानो गैखाया जोंहा ओंखायनो नों थैगोन नोंनो लस जागोन नों सोरखौबा सोगाबनो हागोन सोरखौबा दुखु मोनहोनो हागोन होननानै थैनाङा आरो संसाराव नोंसोर साननानै नायबानो जाबाय जायफ्रा थैनो सानबाय बायो खथ' मानसिफोर दं थांनानै थानो लुबैबाबो थानो मोनाखै मिथिबाय बोसोर बोसोर बेमार जाजानानै ट्रिटमेन्ट लाबाबो हामजायाखै मिथिबाय बिराद आफसुसमोन बिसोरो सापस नोंसोर केन्सार जानाय मानसि नुदोंना नुवाखै केन्सार जाजानाय मानसिफोर खथ' थांनानै थानो लुबैयो सिबायफोर नाजाबाबो बोसोर बोसोर मुलि जाबाबो ट्रिटमेन्ट लाबाबो खस्थ' सहायबाबो थांनानै थानो मोना बेसेबां आफसुसनि बाथ्रा
आरो नोंसोर मा सानो सेकेन्डनि खोथा ने नै माबाबाय थैबायानोसै सिनेमायाव नुनायखाय सिनेमा बायदिसो मोनो ना मायो मिथिला आरोना सिनेमानाथ' थैफ्लायोसो खिन्थु अनलाइनबो थैयो दानिया सेंग्रा सिख्लाफ्रा सिनेमा बायदि ने केमेराखौ माबा खालामनानै थिक-थाक खालामनानै डाइरेक्ट सिदा केमेरायाव अनलाइन पास नांनानैबो थैयो मालाय माने हिरो खालामनाय जायोना हिर'इन जानाय जायो मिथिला आरोना जायखिजाया बेफोरबो जोंनि समाजाव माबा जादों आं बिराद गिदिर गिदिर खोथाथ' मिथिया नालाय ओरैनो गावालिया जों दा सोलिबाय थानाय जों मोनबाय थानाय खोथाफोरखौ होनबाय आरो जायखौ जोङो मा होनो सानो नाथाय सलुसनथ' बहा जों मोनस्लाबानो नङा होमबा थेवबाबो माब्लाबा सोरनिबा गेजेरजों सोरनिबा फंसे फंनै खोथानि गेजेरजों सोरबा मालाबा दसे माबायोबा रिलिफ जायोबा जा सोरखौबा बासिहोनो हायोबा बासायनो हायोबा बेखौनो जथेस्थ' साननानै जाबाना थां बुंलाबायो आरोना जाजाबाबो जाजायाबाबो